हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन लोगोफोर जोंहानि गाहाय आलासिफ्रा दिनैसो जोंनाव मोसाफैनो नागिरदों लोगोफोर माने बैसागु समाव बिसोरहा सोलाबाखै बिनिफ्राय इलेक्शन डिउटी थाबाय माबा थाबाय बिनिफ्राय दा इलेक्शन जोब्बाय नालाय जोंनाव ग्रोम ग्रोम मोसानो फैनो नागिरदों दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं दा बिथांमोननोनो बेदर माबा माबि मा हाबि जाबि आं संनानै दोनजोबसै रेडि खालामनानै दोनजोबसै लोगोफोर बिनिफ्राय जोंनि गाहाय आलासि एकदम जोंनि खास आलासिफ्रा दिनैसो फैगोन जोंनाव मोसानो नायलांबाय थादो लोगोफोर नै जों दिंखियाबो एवबावनोसै दिनै दिंखिया बिनिफ्राय अमा बेदर बिनिफ्राय ना बिनिफ्राय मा होनो ना बाथोन दिंखिया भाजा अमा बेदर भाजा बिनिफ्राय ना बाथोन लोगोफोर दिनैनि खानाया नायबाय थादो नै दिंखियाजों सायगासिनो दं दिंखिया भाजा जाहोनो सायगासिनो दं जोङो थाम्फै हरदों आयं थांलायबाय थाम्फैया गैला बारजों बिरखारबाय दे माबार सायद' नै नाखौ बे एवनो माबा देनो रोङोनो फिलिनाया रोङो ने आयं रोङोना रोङा र' दा देहोथारगोन नोंखौनो
바로나 페이스야 하바하게 내 공은 아블라 내 공은 아블라 하드 고로니 베스로 바로나 페이스야 사자 너간날 너가간 나야 초마이나 로마이나 지라나 사자 너간날 너가간 나야 초마이나 로마이나 지라나 지라나 대물사 대롱자 의사게 bëg라 캡시 하이라 위라 대물사 대롱자 의사게 bëg라 캡시 하이라 위라 Hey, this comes. Hey,